बोरैबाबो थानो हाथाराबा साखिनोसै उफाय गैया लागा बेफोरखौ बाद दंदो साखिनाय साखिखौथ' आरो नोगोद गरमथार माथो ससियेल मिडिया माबा सोरबा माबा चिफ इडिटरा माबा गावलायदोंनो माथो सोरजोंबा नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय दोखो दोखो जावसिगोन गाग्लि गाग्लि जावसिगोन होननानै जायबा आंनि रेगुलार भिउवार्सफोरा नङा होमबा गावलायनायानो मेन नैबे नुनाय आइजोआ पुर्निमा बरगयारिजों माने माथो बड'लेण्ड रादाबनि चिफ इडिटरा माथो गावलायदोंबालाय माथो दुरनामथारनो माथोब्रा माथो दावराव दावसि जाथारदोंबालाय माबायाव ससियेल मिडिया फेसबुक इउटुबाव नायजाला माथो बोलाबानो मोनो बिसिनोल' फैलाबाय थायो ओमफ्राय बिनि गेजेर गेजेरनो भिडिअनि गेजेर गेजेरनो फोरमायलांबाय थानोसै नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड दा माने सोरखौ इउज खालामदों आरो मा फानग्रा मा टापा फानग्रा ना माग्रा नैबेखौ आङो गेजेर गेजेर बुजायलांनोसै नोंथांमोना खोनासंलांबायल' थादो आरोखि आंखौ इउज खालामबाय खालामखांनायनि उनाव डिलिट लागाव माबायदिबा इउज खालामखो हौवा मानसिखौ सोरबा इउज खालामनो हाला बायोलै डास्टबिन बायदि माबायदि इउज खालामखो बिबा दोखो दोखोनो हम हारिसमेन्ट मोनबाय बिस्रा आदाया जोंना इडिटर आदाया लागाव मा होनदोंमोनथाय मोजां खोनायाखै आङो मोजां खोनादिया मा फाननो लाबोदों होनदोंमोनथाय नेक्स्ट भिडिअ मोजां खोनागोन र' अ आच्छा दासो खोनाबाय माने हेड बुस्थुखौ फाननासो मेन बुस्थु माने मा आरो आं माने अर्थ'खौ बुंथ'ला माने बेखौ बुस्थुखौ फाननासो माने गारि लाबोदों जाहैदों होनदों आरो माने जोंना आदाया मानगोनां चिफ इडिटरा होनदों आरोखि माने नैबे हेड बुस्थु हेडलाइटखौ फाननानैसै माने गारिखौ लाबोदोंनो बेयो पुर्निमाया आरोखि माने नांलायनायखौसो होदों दै जों दा रियेल टु रियेल दा बेखौनो बानायना बुंदों होननानै नोंबो रागा जोंना पुर्निमायाबो रागा जोंना आरो भिडिअखौ बायसान्सआव नोंसोरथ' नायखागोन आच्छा थाखानि मामला हाबना दं नैबेनि गेजेराव माने बायनानै जायोमोनदां जोंना आदाया माने बोरैबा जालायनानै दावराव दावसि जालायबाय खोमा आरो फैसाबो मा 40 लाखसोनि मा 6 लाखसोनि खोथाबो होनदों अ बुस्थुआ माने मा होनदों पुर्निमाया नोंथांमोनाथ' खोनाखाबाय नों बायग्रा नालाय नों रिन्दा माने मामलाया बिराद गोथौखा नैबेयाव माने बायनानै जाबाय थायोमोन जानानै दा बोरैबा माबा माबि जानानै बोरैबा दुरनाम जाबाय खोमा गाज्रि मोनलांनाय जाबाय खोमा बिनि गेजेरावनो जोंबोथ' बारा मिन्थिला रागाबो जोंनांला मैखोमबाय पुर्निमा बिनानाव नोंसोरनि मेटाराबा माबोरै जानो थांखो बिनि भितराव बा गारि लानायनि बारबा आलौदोंसो दां बोरैबानो ना नोंबो लांदों खोमा फैसाफोरखौ मिलायलायदो बिदिनो आरो नैबेनि गेजेरावनो नोंथांमोननो फैसा जानाय जायैनि फुल भिडिअ रेकर्डखौ होगासिनो आं नोंथांमोना जाहाथे दसे क्लिप्सखौ खोनासं बिनि उनाव जोङो सावरायलायफिनगोन खयला फैसा लांगोन नों गुसु दं अधिकारियानो आंखौ बुङोहाय जे खयला फैसा लांगोन नों गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांगोन नों गुसु दं खयला खयला बिजिनि आखाइनिफ्राय थिन लाख दाखालि 1 लाख मोनदों आंनि आखाइनिफ्राय खयला ओमफ्राय हाबायनायावल' खयला हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव औ बे खयलाखौ नोंनि सना नोंनि गारिया 4 लाख थाङा थाङाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो नों एयाव फै नोंनि सना बेखासो बेसेबां थांदों सिगां 22 लाख थांदों सिगां मिथिबायना औ खयलाबाव फैलाय खयलाबाव बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासैबो खयला टटेल गासै दिनैसिम नोंनि खाथियाव 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय हगारना 40 लाख नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा ना फैदो मेन उद्देश्यआव आं हले डाइरेक्ट जावगोनबो बुंगोनबो सानैखौबो दा भिडिअखौथ' जोङो बानायबाय भाइरेलबो जाबाय नोंसोरो स' एफा गिदिर जोंनि बर'नो मुंदांखा निउस पर्टेल ना बड'लेण्ड रादाब होनना बुंबा गासिबो नामजाना गासिबो मोनथिजोबो मिथिबाय आरो नोंसोरो दे जादों जानाय बिदि सिरिनो बे भाइरेल कल रेकर्डफोरखौलाय मानो रिमास बिदि एकदम गोसारलाबायनांगौ जाखो माबायदि बिदि लिक आउट जाखो नोंसोरनिफ्राय जादों खोमा बेफोरबायदि बुस्थुफोराथ' नङा होमबा
ओरैनोथ' जानला मोनला लिक आउट जाया ना मा होनो जालायबाय जादोब्रा बिदिनो सिरि सिरि थालायदो बेफोरबायदिखौलाय माने एफा भाइरेल खालामना लानांगौ जागोन दाथ' लासिं सिंगा सोरा जादों इमान मान गोनां नोंसोरो सनमानिय मानसि नङा होमबा जोंबायदि जाब्रा जाथा इउटुबारफोराथ' बाद दोन जालदाब गारनानै दोननो हायो जोंबायदिखौ खना खनलायाव नङा होमबा लरग' लरथ' जग्ल' जथ'फोरखौ ना मा होनो दा नोंसोर एफा स्टेन्डार्ड एफा हाइ लेभेलनि मानसि मुंदांखा बर'नि रादाबगिरि चिफ इडिटर बावसो नङा होमबा एसे साबधान जाना सोलिनाया मोजां दाथ' आरो फुरा गोसारजोब्बाय जाम्बा जाम्बि गासिबो नुजोबथारबाय आरोखि आरो पुर्निमा बिनानाव बिदि जिबनावबो दाजाथोंसै आरोखि ना ओमफ्राय बिनि गेजेरावनो जों पाब्लिकफोराथ' खोनासंनो लुगैयो नालाय फुल माने क्लियार फिक्सनखौ माने पुर्निमा बिनानाव लाबोनांगौ नङाबा मैखोम ब्रादारा लाबोनांगौ आरोखि जोङो खोनासंनो रेडि गासैबो ना जाद्राय जाथायफ्राबो जालांबायब्रा गरम बोरै बोरै गावलायखो बोरै बोरै बदनाम जाखो नोंसोरबा स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन दै बारा गोबाव आरो बारा गोलाव सम बानायदिया आङो सोरबाफोर नायनानै मोजां मोनग्रायाथ' मोनसिगोन गाज्रि मोनग्रायाथ' गाज्रि मोनखासिगोन जोंग्राया जोंखासिगोन नङा जोंथ' आरो रावनिबो वान साइडबो नङा होमबा जों रावनिबो वान साइड जानोबो थांखाया मिथिबाय आरो भुलावबो दै बिदि दाजाथोंसै आरोखि नैबिदि भिडिअखौ नुफिनगौ